गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासि हरनाय थाबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोननि थाखाय मोननैसो मोजां खौरां लानानै फैलायबाय। गाहाय रादाबाव दं, रिया ब्रह्मनि फिसाय मनरन्जन ब्रह्मखौ UPPL हानजानिफ्राय एक्सपेल खालामनाय जाबाय। UPPL हानजानि हेंथा गोजौसिन बिजिरसालियावहाय केस होनायनि सायावहाय आरो UPPL हानजानि गाइडलाइन्सखौ मानियैनि थाखाय UPPL हानजानिफ्राय मनरन्जन ब्रह्म बिथांखौ एक्सपेल खालामनाय जाबाय। सरकारनि साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होबाय दि आसाम सरकाराव साख्रि मावग्राफोरनि थाखाय 63 बोसोर बैसोआवसो रिटायारमेन्ट जासिगोन। बिथाङा 3 बोसोर इंक्रिज खालामनानै होनाय जाबाय। बियो सोरखाराव खामानि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि चापा गुरियावहाय मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। हरखाबै अर नांनानै गोबां मटर गारिफ्रा खामनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला DID मटर श'रुम सेकेन्ड हेन्ड श'रुमावहाय बे जादों। पुलिसफोर आरो अर खोमोरग्राफोरा लेट फैनायनि जाहोनावहाय गोबां मटर गारिफ्रा धंस जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 13 गारिया खामजोब्बाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ बोरै खामदों पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। मिथिथ'नाय जायाखै। दा नायबिजिरनाय खामानिखौ जागायजेनबाय। प्रमद बर'आ आंखौ लिंहरनानै सावरायनाया बियो 100% नंगौ होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। BTC-निफ्राय BJP-खौहाय आवार्ड खालामनांगौ होननानै मेन टपिक लानानै सावरायनाय जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों। जुदि नंखाय बुंदोंब्ला कामाख्या मन्दिराव फैनानै समाय लाफैथों, नांगौ जायोब्ला रेकर्डिं दङ मबाइलावहाय, बेखौबो खोनासंहोनो हागौ होननानै बिथाङा बुंदों। दिनै कख्लाबारि बियाबाव इलेक्सन जानायावहाय बर'फोरखौहाय जोङो बांसिन भट मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो ओनसोलाव सासे निर्दलीय केन्डिडेट दङ, बिजों फाइट जानाय नङा। BPF आरो UPPL-नि गेजेरावसो बादायलायनाय फाइटआ जागोन होननानै बिथाङा बुंदों। प्रमद बर'आ नंखाय बुंग्राफोरनि सासे हेडमास्टारसो होननानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।